जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव हारिमु भवनाव खन्थाइगिरि जुथुम आरो दोरबि खौरां लाइसि बेखेवनाय हाबाफारि गिबि हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि फतेन्द्र बसुमतारिया नैथि हाबाफारि बायदियै मुंख्लं आरो थुनलाइयारि रुंसारिफोरनो बिबार बावो बावजेनगिरि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्मआ थामथि हाबाफारि बायदियै बिफां फुलि गायनाय जायो आरो बिफां फुलि गायजेनगिरि महरै बाहागो लायो बाबुल सोरां बर' सतीश चन्द्र बसुमतारी आरो प्रफुल्ल बर' बिथांमोननि दैदेननायाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि बिहुराम बर' भवननि सोरगिदिं बिफां फुलि गायनाय जायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खुंनाय खन्थाइगिरि जथुमखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बे खन्थाइगिरि जथुमावनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा फोसावनाय 6 दानारि लाइसि दोरबिखौ बेखेवनानै होयो भेरगाव ब्लक TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला आबफनि बिबानगिरिफोर बैसोगोरा आफादनि बिबानगिरिफोर आरो बर' थुनलाइ आफादनि गोबां बिबानगिरिफोर आरो गागि खन्थाइगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय आरो उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय दा बिथांमोननि बानजायनाय आरो जोंनि नाजानाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारि बे बुब्लियाव नैबे समाव जोङो फुंखिनियाव फिरफिला बिरहोबाय आरो बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजोंनो जोङो माने मोनसे थांखिखौ आङो फोरमायग्रोनो लुगैदों जोङो दिनै गोथार बे सानाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो 16थि बिसान दोरबि खौरां लाइसि बे दोरबि खौरां लाइसिखौ जोङो बेखेवनायनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिजोंनो जोङो मोनसे आरोबाव गोनांथार हाबाफारि लादों बे जाहैबाय खन्थाइगिरि जुथुम दा बे खन्थाइगिरि जुथुमखौ बेखेवगोन मोनसे जारिमिनारि हाबाफारि होननासो बुंगोन आं दिनै आरो बेखायनो जारिमिनारि जाय थावनियाव जोङो फ्राय 14 बोसोर माने हाबनानै बिदि मेल खालामनो मोनाखैमोन बे जायगायाव आरो बेनो जाबाय उदालगुरिनि बर'फोरनि मोनसे सम्पद हारिमु भवन बे हारिमु भवना बर'फोरनिनो सम्पदखा दा बेवहाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थोंजों मदद दं बिथांमोना दि मोनसे खन्थाइगिरि जथुम लाबाय बियो मोनसे मोजां मोनसे मोन्दांथि होननानै आं बुंगोन दिनै आरो बेवहाय आं लोगो मोनदों जे जोंहा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे खौरां लाइसि दोरबि बेखौबो बेखेवदों भेरगाव TLCCनि मानिजाथाव मासिगिरि चेयारमेन श्री बिक्रम दैमारि बिथाङाबो बेवहाय फैदों आरो बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लादों आरो लोगोसे गोसो गुदुं खन्थाइगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गमामायैनो गोजोननाय मोनदों आरो जिहेथु दोरबि लाइसि बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनाय बायदि बे लेखा आङो बेवहाय नुजाथिफैबाय आरो बेयावहाय फैनानै गमामायैनो मोनसे सानखांथि फैदों जायफोर लिरगिरि जायफोर सुजुगिरि बिथांमोनखौ गोजौ फारसे आवगायलांनायाव हेफाजाब होनांगौआ जोंनि मोनसे बिबान दा बिब्दिनो फैगोन समफोरावबो बेफोरबायदि मोनसे लाइसिखौ लिरनायाव जायफोरा खस्थ' खालामो बिथांमोना निस्सय सरकारनिफ्रायनो जा सोरबा पार्सनेलिनिफ्रायनो जा माबा मोनसे मोननांगौआ मोनसे दायित्व दङ होननानै आं सानो बेनिखायनो आंनिफ्राय आङो बुंदों उन सिगां फैगोन समफोरावबो हेफाजाब होलांगोन होननानै आं बुंदों आरो